खुलुमबाय JSP Advice 365 YouTube चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट आं नोंथांमोननिसिम गोबावजोंबाबो लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली मानसिया जिउआव माबोरै गावखौ लानानै माबायदि गायसननो नाजायो आरो मानसिनि आखल आखुफोरखौ जों माबोरै गाव गावनि मावनाय हाबाफारिनि जोहै सिनायनो हायो, बिनिनो मोननैसो बिदिन्थि आं होनानै दिनै नोंथांमोननो मोनसे सुंदब सल'बाथानि जोहै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। जिउआव मानसिया गेदेर मानसि जायोब्ला बा सासे साक्सेसफुल पार्सन जानायनि उनाव बे साक्सेसफुल पार्सना माबादि सुबुंखौ सिबिदों एबा माबादि सुबुंनि सायाव नायसोमदों बिनि सायाव बेस खालामनानै जोङो नायनो गोनां। मानोना जों रावखौबो एबा रावबो मानसिखौनो जोङो गाव देरहासार जानायनि उनाव बा गाव जिउआव सासे गेदेर लेक्सारार, प्रफेसार, टपार बा मन्त्रि MLA जानायनि इयुनाव जों बै मानसिफोरनि आखल आखुफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनोदि बिथांमोना पावारखौ मोननायनि उनाव गावनि पावारखौ जाबादियै बाहायनांगौ बेफोरबादि बाहायनायखौ जों नुनो मोना। मानोना बिथांमोना सरासनस्रा सुबुंनि फारसे जाबादि अननाय सिबिनाय आरो बिथांमोनखौ मदद खालामनांगौ बेफोरबादि मदद खालामनायनि उल्था दिगैसो खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि समाजाव माखासे गालाय गुजाय थासारिया जोनोम मोनो। बेफोरबायदि गालाय गुजाय थासारिनिफ्राय जों माबोरै सासे राफोद एबा साक्सेसफुल पार्सन बा सासे गेदेर सुबुंनि आखलनि सायाव जों नायसोमनो हायो। दा खोथाया जाहैबाय, जोङो गाव देरदों लावदों एबा गेदेर मानसि जादों, धोनि मानसि जादों होननानै जोङो निखावरि गैजारोङैफोरखौ मुगैनो नाङा एबा बिथांमोनाबो नोंथां बादि साक्सेसफुल जानो हायाब्लाबो नोंथाङा मालाबाबो बिथांमोनखौ उन्दै साननो नाङा। मानोना जिउआ मोनसे दावहाथिलि। बे दावहाथिलियाव दावहा नांनाया साफ्रोमबो मानसिनि जि टारगेट, बे टारगेटआ एखे रोखोमनि जाया। बेनिखायनो मुलुगाव जों नुनो मोनो साफ्रोमबो मानसिनि मावनाय हाबाफारिफ्रा गुबुन गुबुन। दा बिनिनो मोननैसो टिपाइसन होनो नाजानाय जादों। बे टिपाइसनफ्रा जाहैबाय, नोंथाङा जिउआव साक्सेसफुल जानायनि उनाव खुनु सुबुंखौनो नोङो उन्दै होननानै साननो नाङा। मानोना उन्दै होननानै सानजानाय मानसिफ्राबो खौसे जानानै मोनसे गेदेर खामानि मावनो हानायनि हारोंथाय थायो। दा बेबादिनो मोनसे थावनियाव गंसे कलेजनि फरायसा फरायसुलिफ्रा पिकनिक जानो थाखाय थांनाय जादोंमोन। पिकनिकआव बिथांमोना गावसोरनि लांनाय गारिखौ मोनसे जायगायाव स्टपेज खालामनानै थामहिनबा लाखिनानै बिसोरो बावहाय सोरबाया संबाय, सोरबाया बेरायबाय। बेफोरबादिनो गाव गावनि हाबाफारि बादियै संनाया संबाय आरो माखासे बेरायनायफ्रा बेरायगासिनो थाबाय। बे बुब्लियावनो मोनसे बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि जाबायदि सासे सुबुङा सासे मानसिखौ मोनसे गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ बियो सोबानाय जादोंमोन, खावलायाव सोबानाय जादोंमोन। खावलायाव सोबा जाग्रा सुबुङा सोंबाय, नोंथाङा आंखौ मा जाहोननि थाखाय आंखौ बेबादि सोबाखो आरो आं नोंथांनि मा इनाय मावदों? बेफोरबायदि कुइसन पुट आप खालामदोंमोन। अब्ला बै सुबुङा बुंदोंमोन दि आं नोंथांनिखौ रोंसिन रासिन आरो बैसोआव देरसिन, आं नोंथांखौ सोबानाया बियो मोनबो गेदेर जाहोन जानो हाया होननानै बुंदोंमोन। बेबायदिनो 90 फारि नंनि सुबुङा बिथांखौ सोबाबाय। बे सोबानाय बिजाउनखौ लानानै थासारिया गुलाय गुजाय जाबाय। अब्ला 9नि उन्दैसिन अनजिमा सिनिया सानबायदि अब्ला आंनिख्रुइ दुइसिन 6 डिजिट दं, अब्ला आं बिथांखौ आंबो सोबाब्ला जेबो दाय जानाय नङा होननानै बेबायदिनो 6आ 5खौ 5आ
4खौ 4 3खौ 3आ 2खौ बेफोरबादिनो फारि फारि गावजों गाव बिथांमोना सोबालायनाय जाबाय आरो उन बुब्लियाव दावराव दावसि जाबाय आरो दावराव दावसि जानायाव लाथिख' अनजिमाया सानबाय सेया सानबाय आंनिख्रुइ दुइसिन सोर दङ आंनिख्रुइ दुइसिनाथ' लाथिख'आसो अब्ला लाथिख'खौ बिथाङा सोबायाबालासिनो बा जेबो सोलेरारि फिजिकेल पानिशमेन्ट होआबासिनो बिथाङा मा खालामबाय लाथिख'खौ गावनि सेराव फज'नानै लाबाय आरो मोनसे गेदेर अनजिमायाव बियो महर मोनबाय दा बेबायदिनो अननो गोरों साननो गोरों मानसिया माब्रै रावजोंबो नांलाया खमलाया खालामबायाबासिनो माब्रैहाय गुबुनफोरखौ गावजों लोगोसे सुम्बुकफोर बादि बोगथाबनानै लायो आरो बियो बेफोरबादिनो मालायखौ अननायनि जोहैनो बियो गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनानै लायो दा जिउआव नोंथाङा सासे गेदेर अफिसार लेक्सारार प्रफेसार मन्त्रि एमएलए जानाया बियो गेदेर मेटार नङा नाथाय नोंथाङा बेफोर बिबानखौ बाननानै नोंथाङा माबादि सासन खालामदों एबा माबादि फोरजा फिसानि मोजां खामानिखौ मावदों बेसो हिसाब लानो गोनां खामानि जेरैहाय नोंथांमोननि लाइफआव सोरबाया डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारारफ्रा अफिसार जानो हागौ नाथाय बे अफिसार जानाय सम बुब्लियाव नोंथांनि मावखुलियाव सोरबा गिजि गब्लं जि गाननानै बा सेन्डाल फैथा गाननो हायै सुबुङा थांनानै नोंथांनि टेबोलनि सेराव माबा मोनसे हेफाजाब मोननो थाखाय थांदोंब्ला बैफोरबादि सुबुंनि खामानिखौ नोंथाङा सेथियावनो खामानिखौ मावनानै हरनायासो नोंथांनि थाखाय बियो मोजां खामानि एबा बाख्नायथावना हाबा नाथाय नोंथाङा बेफोरबादि गिजि गब्लं गाननानै फैनाय सुबुंनि खामानिखौ मावग्राबासेनो गोजौ थाखोनि हाइ फाइ सुबुंनो खामानिखौ मावनानै हरगियोब्ला बियो खोब गोरोन्थि जागोन मानोना नोंथांनि जि मावनाय हाबाफारि एक्टिभिटिखौ नोंथांनि बै सरासनस्रा सुबुं एबा गैजारोङि सुबुं जायफ्रा गोजौ थाखोनि सुबुंफोरजों मदद होजायाखै बा जायफ्रा नायसनजायाखै बैफोरबादि उन्दै थाखोनि सुबुंखौ नोंथाङा गेदेर मानसि जायोब्ला गिबि गिबियावनो बिथांनि खामानिखौ मावग्रोनानै हरब्लासो नोंथाङा इसोरनिफ्राय ब्लेसिं मोनगोन बोर मोनगोन नङाब्ला नोंथाङा इसोरनि बेरेखा हाबा मावनाय जागोन मानोना बैफोरबादि सुबुङा अरायसम गोजौ थाखोनि सुबुंनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोननो लुबैयो नाथाय बेफोरबादि अननाय आरो हेफाजाब मोनैनि जाउनावनो जोंनि समाजाव गाहाय थाखोनि मानसिया गाहाय जालांगासिनो आरो गोजौ थाखोनि मानसिया गोजौ जांख्ला फारसे दावगालांगासिनो दङ आरो अख्रां नांगा नांगा बेफोरबादि सुबुङा दालान लुनानै गोजोन जिउ दागासिनो थानायखौ जों नुनो मोनो नाथाय जोंनि समाजाव जायफ्रा गेदेर बिबानखौ लादों बै गेदेर बिबानाव मोननाय सुबुंफ्रा गिबि गिबियावनो गैजारोङि एबा गाहाय थाखोनि सुबुंफोरखौ फार्स्ट प्रिपारेसन होयोब्ला खाबु होयोब्ला जानो हागौ बिथांमोनाबो बेफोरबादि बै धोनिफोरबादि जानो हायाब्लाबो बिथांमोना जिउ खांनायाव गाव जेसेबां केपासिटिसिम दावगानो हागोन बैसिम दावगालांनो हागौमोन नाथाय जों नुनो मोनो जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ आखल दानायनि फारसे गोथौ गियान होयैनि जाहोनाव जोंनि गार्जेनफ्रा बिथांमोना हाइ फाइ लाइफ स्टाइल दानायनि जाहोनाव बिथांमोना गोरिब गुन्द्रा निखावरि एबा गाहाय थाखोनि सुबुंफोरखौ मुगैयो आरो गाहाय थाखोनि सुबुंखौ मुगैनायनि जाहोनाव बिथांमोनखौ बोखांनो नाजाया जायनि जाहोनाव जोंनि समाजाव बे गाहाय थाखोनि सुबुङा गाहाय जानानै थाबाय दं आरो बिथांमोना नोरजिया जिउ खुंनानै बे संसारनिफ्राय आनजायलांनो गोनां जादों बेनिखायनो नोंथाङा देरदों लावदों होननानै नोंथाङा मालायनि जिउखौ लानानै ठाट्टा खालामनो नाङा मिनिनो नाङा नोंथाङा माबा मोनसे गोजौ रेंकनि खामानि बा बिबान मोनदोंब्ला नोंथाङा गिबि गिबियावनो जाय नोंथांनि सेराव गिजि गब्लं गाननानै थांदों एबा जायनि आथिङाव सेन्देल एबा जुथा जरासेयानो गैया बेफोरबायदि सुबुंखौ नोंथाङा गावनि मावखुलिनिफ्राय एबा नोंथांनि
सेरनिफ्राय नेवसिगार हरोब्ला इसोरनिफ्राय नोंथाङा बोर मोननायनि जायगायाव साव होजागोन। मानोना बैफोर सुबुंखौ नोंथाङा मोजाङै बुजाय आजाय खालामनानै सियाराव जहोनानै बिथाङा दै गांदोंब्ला बिथांनो दै कापसे लोंहोनानै बिथांनि जि आंखाल एबा बिथाङा मानो फैदों मावखुलियाव एबा बे जायगासिम बिथाङा मा थांखि लानानै फैदों बेखौ सोंनानै मोजां रोखोमै बिथांनो गिलाससे दै होनानै बा माबा मोनसे साहा पाति होनानै बा साहा पाति होनो हायाब्लाबो बिथांनो मोजां आखु दिन्थिनानै बिथांनि खामानिखौ गिबियावनो मावनानै हरोब्ला नोंथाङा मोजां खामानि मावनाय जागोन आरो इसोरनि सेराव नोंथाङा अराय बोर मोनगोन। बेनिखायनो जिउआव देरदों लावदों होननानै जों गेदेर मानसि जायोब्ला जोङो सेन्देल पेटा गैयि एबा गिजि गब्लं गाननाय सुबुंखौ नोंथाङा मदद होनो थाखाय आवगायलां आरो बेफोरबायदि आवगायलाङोब्ला बै उन्दै थाखोनि सुबुंफ्रा जौगालांगोन। थिग बिदिनो सल'आव खिन्थाबोनाय जेरै 1, 2, 3, 4निफ्राय 8 अनजिमासिम थानाय सुबुंफ्रा गावनि उन्दै अनजिमानि सुबुंखौ बिथांमोना सोबानाय बुनाय आरो बै पिकनिकसालियाव दावराव दावसि खालामनाय जि थासारि, बे थासारिया बै गोजौ थाखोनि जांख्लायाव मावनाय गेदेर गोलाव सुबुंफोरनि साननाय बादि, नाथाय बै गेदेर गोलाव सुबुंफोरनि गेजेराव सेया लाथिख' अनजिमाखौ सोबायाबासिनो जेबो इनाय खालामाबासिनो बिथाङा से सुबुङा लाथिख' अनजिमाखौ गावनि सेराव फज'नानै बिथाङा जि जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा नांलाया खमलाया बासिनो बिथाङा बयखौबो गावनि आखाइ मोजोमाव लानानै खामानि मावदोंमोन आरो बेबायदिनो पिकनिक थिलिया गोजोनै जोबलांदोंमोन। बेनिखायनो जों गेदेर मानसि जायोब्ला अननो रोंनांगोन, रायजोखौ सिबिनो रोंनांगोन आरो गावखौ गेदेर होननानै नोंथाङा माब्लाबो उन्दै थाखोनि सुबुंफोरनि सायाव इनाय उदखार खालामनो नाङा। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसा लाइमोनफ्रा बे खोथाखौ मिथिनो गोनांथि दङ दि जेब्ला नोंथाङा गेदेर गोलाव जायो अब्ला नोंथाङा उन्दै थाखोनि सुबुंफोरखौ मोजां आखु दिन्थिनानै बिथांनि खामानिखौ मावनानै हरोब्ला जोंनि समाजा जौगालांगोन। लोगोसे नोंथाङाबो इसोरनि रायजोआव जायगा मोनगोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि भिडिअखौ आथिखालाव नायगासिनो दङ बिथांमोना आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा मोनथिनो हायो। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे फेसबुक पेजखौबो फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान आपडेट होनाय भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव सहैनो हायो। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै